थांनाय 20 जुन सालमारिओ उत्तर महारानी आमसायो मुसुक सिकक हनै खरगबुरि बोथार जांमनि पार्टी मुंग पाइथागो ग्राक साल आजुगो हायना हाय ते खरगबुरि बर रंनो रमखा कयलानपुर थानानि पुलिस रमजाने रंखा रविन्द्र देबर्मा अमृत देबर्मा ते अश्विनी देबर्मा पार्टी मुंग ताबसुक जरा खरग दगनो रमखा पुलिस थांनाय 20 जुन सालमारिनि आजुगो कयलानपुरनि उत्तर महारानी आमसायो काइबा मुसुकनो खबै खरगताम सिककनो रमलायमानि आमसाय लुकुरक आमसाय लुकुरक बाय बुजागै बेलाय सागो दुखुमान माने अ खरगताम सिकक पाइथागो जिबि साखामनगो सगैयै थैका जहेद हुसैन बिलाल मिया ते हारुन मिया मुंगै अ खरगताम सिकक रक पार्टी मुंनि यागुलो कयलानपुर ते मियंगे गामि थानाव आलका आलका कानि रेजिस्टार उमनि एफआईआर कक्सिलचा मुंगो सामु सिद्रा ख्लायनाय रंनि मुंगै कयलानपुर थानाव अंडर सेक्शन 342/307/325 ते 34 आईपीसी केरंगो ख्लायजामनि एफआईआर पार्टी मुंनि सालसिनि यागुलो थांनाय 22 जुन सालमारिओ उत्तर महारानीपुर आमसायनि खरगसा सिख्लानो रममानि कयलानपुर थानानि पुलिस रमजांनायनि मुं रिपन देबर्मा रमजांनाय रिपन देबर्मानि सामनि हायकेनो थांनाय 3 जुलाइ सालमारिओ दिनु कुमार देबर्मा मुंगै ते खरगसा सिख्लानो रममानि कयलानपुर थानानि पुलिस बिनि सामनि हायकेनो सासालो तेलामुरो उत्तर महारानी आमसायनि सुब्राम गामिनि कायसा बलंगो सेलिम मियानि फबजाक मांकथै तिख्लायमानि पुलिस पाइथागो पार्टी बुंनो तुयै हायनो हाय ग्राक साल आइसुगो महारानी देवान सदर गामिनि ते खरग ब्रै बरंनो रमखा कयलानपुर थानानि पुलिस रमजानाय रंखा बिसि थामसिनै उमरनि रविन्द्र देबर्मा अमृत देबर्मा उमर बिसि थामसिथाम ते बिसि बासिनै उमरनि जाग्रा अश्विनी देबर्मा पार्टी मुङाव ताबसुक जरा उत्तर महारानी आमसायनि खरग दग बरंनो रमखा पुलिस Kwai ni chimi biblom ni kok thung sini khorang